खुलुमबाय गिबियावनो नायगोन नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव सरकारि फायखानाखौ बानायनो थाखाय जा नोंथांमोननिसिम 12,000 फैसा हरो दा बे 12,000 फैसा नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव हाबफैगोन ना हाबफैयाखै बेखौ नोंथांमोना माबोरै नायनो हायो दा बिनिफ्राय नैबे अरुणोदय स्किमनि फैसा नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव हाबगोन ना हाबाखै पीएम किसाननि 2,000 फैसा नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव हाबगोन ना हाबाखै जीवन फेरना स्किमनि नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन ना हायाखै निजुत बाबु आसनि स्किमनि फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन ना हायाखै नैबे दंफां गायनायनि 10,000 फैसा नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव हाबफैगोन ना हाबफैयाखै बेखौ नोंथांमोना माबोरै नायनो हायो बेंकआव थांनालासिनो आं बेखौ नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा मालाबा जोंनिया बेबायदिनो जायो सरकाराथ' नोंथांमोननिसिम फैसाखौ सोना हरबाय बेंक एकाउन्टआव अब्लाबो नोंथांमोननि माने एसएमएस आ फैया आरो बेंकनिफ्राय फैसा नोंनियाव बेबायदि हाबफैदों होननानै एसएमएस फैया नाथायबा नोंथांमोना टेनसन लानांगौनि गोनांथि गैया बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम गासिबो नायनानै लाखा जाहाथे नोंथांमोना मिथिनो हायो नोंनि बे बेंक एकाउन्टआव मा स्किमनि जे फैसा हाबफैदों जेनेबा अरुणोदय स्किमनि फैसा हाबफैगोन ना हाबफैयाखै दा बेखौबो नोंथांमोना थोंजोङैनो मिथिना मोननो हागोन दा बेनिखायनो बे भिडिअखौल' गासिबो नोंथांमोना जोबजासिम नायलां जाहाथे नोंथांमोना मिथिनो हायो नोंनियाव बबे स्किमनि फैसाया दायो हाबफैबाय एबा हाबफैगोन ना हाबफैयाखै बेखौ नोंथांमोना नायनो हायो बिनि थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायनानै ला नोंथांमोना गावबागावनि मबाइलजोंनो चेक खालामना नायनो हागोन बेंकआव नोंथांमोना थांनांगौनि गोनांथि जानाय नङा दे दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो जायफोर नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ नेगासिनो दङ दा नोंथांमोनाबो नैबे PFMS आव फैनानै चेक खालामना नायफैनाय नोंथांमोना फैसाखौ मोननो थांगासिनो दंना ना एसे नेबावनांगोन बेखौ दा बेहाय फैनानै नोंथांमोना नैबे नो योर पेमेन्टआव नोंथांमोना थुना होनो नांगोन आं बे अफिसियेल वेबसाइटनि लिंकखौ नोंथांमोननो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों नोंथांमोना चेक खालामना नायबानो जाबाय नोंथांमोना जेरावबो थांनांगौनि गोनांथि गैया बेंकफ्राव नोंथांमोना थांनांगौनि गोनांथि गैया एसएमएस आ मालाबा नोंनि बे बेंक एकाउन्टआव फैसा हाबफैबाबो एसएमएस आ फैया बेखौथ' नोंथांमोना मिथिखागौ स्पेसियेलि नैबे स्किमफोरनि फैसा सहरनाया बेबादिनो जायो एसएमएस फैयाबाबो माने फैसा हाबफैयो नाथायबा नोंथांमोना बेखौनो हाबफैयाखै बेबायदि सानबाय थायो दा बेवहाय नोंथांमोना फैनायनि उनाव नैबे गावबागावनि बेंकनि नामखौ नोंथांमोना लिरबानो जाबाय जेरै आसाम ग्रामीण बिकास बेंक बा नोंथांमोना गोजाव लिरदो जायखौ जोङो गावलिया बेंक होननानै बुंनाय जायो गावलिया बेंक बेबायदि लिरबाथ' बेहाय फैनाय नङा आसाम ग्रामीण बिकास बेंक नोंथांमोना बेहाय लिरनो नांगोन जायफोर नोंथांमोना स्टेट बेंक अफ इन्डिया एबा SBI होननानै जायखौ जोङो सर्ट फर्मआव बुंनाय जायो स्टेट बेंक अफ इन्डिया बा नोंथांमोना स्टेट बेंक अफ इन्डिया होननानै गोजाव लिरबानो जाबाय जायफोर नोंथांमोना HDFC बेंक नोंथांमोना बेहाय लिरबानो जाबाय जायखिजाया नोंनि बे बेंकआ मा बबे माबानि बेंक नङा बेखौ बेंकनि नामखौ लिरबानो जाबाय दा बिनिफ्राय गावबागावनि एकाउन्ट नाम्बारखौ नोंथांमोना बेहाय थुनानै होदो बिनिफ्राय गोजौ एकाउन्ट नाम्बारखौ आरोबाव खेनसे थुखांनायनि उनाव गाहायाव नै कनफार्म एकाउन्ट नाम्बार होननाय जोंहा बेहाय लिरनानै होदों दा बिनिखायनो गाहायावबो आरोबाव एखे एकाउन्ट नाम्बारखौ नोंथांमोना खेबसे थुबावनो नांगोन दा बिनि उनाव नोंथांमोना नैबे केपसा क'डखौ नुदों जानांगौ नै बे केपसा क'डखौ नोंथांमोना नैबे वर्ड भेरिफिकेसन होनायाव नोंथांमोना जेरै लिरनानै होनाय दङ केपिटेल लेटाराव दङबा केपिटेल लेटारावनो होदो स्मल लेटाराव दङबा हांखोआ स्मल लेटारावनो नोंथांमोना लिरना होबानो जाबाय एक्जेक्टलि गोजौ बोरै लिरना होदों बेबायदिनो नोंथांमोना गाहायाव होदो बिनिफ्राय सेन्ड OTP अन SMS होननानै बेहाय नुदों जानांगौ नोंथांमोना बेहाय थुना होबानो जाबाय अब्लानो नोंनि बे माबाजों बेंकजों लिंक जानाय मबाइल नाम्बाराव मोनसे OTP थांगोन दा बे OTP खौ नोंथाङा साबमिट खालामनानै होबानो नोङो नुनो हासिगोन नोंनि बे बेंक एकाउन्टआव बबे स्किमनि जोहै फैसाया हाबफैबाय दा बेखौ नोंथांमोना नुजोबनो हागोन जेरै अरुणोदय स्किमनि नैबे जायफोर 1250 फैसाखौ मोनगासिनो दङ दा नोंथांमोनाबो चेक खालामना नायनो हागोन जे नोंनि बे 1250 फैसाया नोंनि बे बेंक एकाउन्टआव हाबफैगोन ना हाबफैयाखै बेखौ माने नोंथांमोना बेहाय नायोबा मिथिना मोननो हायो आरो मा स्किमनि जे नोंथाङा फैसाखौ मोननो हादों जेरै सरकारि फायखानानि फैसा हाबफैगोन ना हाबफैयाखै दा बेखौबो नोंथांमोना नायनो हागोन जेरै 9,000 फैसा हाबफैबायबा 9,000 नैबे स्वच्छ भारत मिशन ग्रामीण बे स्किमनि जे फैसा हाबफैबाय टयलेटनि थाखाय होननानै नोंथांमोननिसिम लिरना फैगोन बेहाय डिटेल्सैनो दा थिग बेबादिनो नैबे NSP स्कलारशिपनियाबो बेबादिनो आरो नोंथांमोना मिथिखागौ PFMS आव फैग्रो गासिबो DBT स्किमनि फैसायानो माने नैबे PFMS नि थ्रुयैसो फैसाखौ सोनाय जायो दा बेनिखायनो PFMS आव जोंहा गासिबो डिटेल्सआ फैजोबखायो दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना नायफैजोबानो जाबाय सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसा हाबगोन ना हाबाखै बेखौबो नोंथांमोना नायनो हाबावसो दा बेनिखायनो नैबे PFMS आव फैनानै चेक खालामना नायफै नोंथाङा मा स्किमनि जोहै फैसाखौ मोननो हाबाय नोंनि बे बेंक एकाउन्टआव मा स्किमनि जोहै बेसेबां हाजार एबा बेसेबां फैसा हाबफैदों दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना नैबे PFMS आव फैनानै अफिसियेलि नोंथांमोना नायफैबानो जाबाय जोबोद गोरलैनो नोंथांमोना नायनो हायो माथ्र' नोंनि बे बेंक
बेंकनि नामा मा बिनिफ्राय नोंनि एकाउन्ट नाम्बारा मा नोंनि एकाउन्टखौ होदो बेहाय गाहायाव आरोबाव थुफिनबावदो नैबे केपचा कड नुनायखौ नोंथांमोना बे वर्ड भेरिफिकेसन लांदाङाव नोंथांमोना थुना होदो सेन्ड अटिपि थुनाय लोगो लोगो नोंनि बे बेंक एकाउन्टजों लिंक जानाय रेजिस्टार मबाइल नाम्बाराव अटिपि थांगोन दा बे अटिपिखौ नोंथाङा साबमिट खालामना होबानो पुरा डिटेल्सआ ओंखारजोबबाय पिएम किसाननि फैसा हाबगोन हाबाखै गासिबो स्किमनि फैसाखौ नोङो मोननो हागोन जेनेबा मा स्किमनि फैसाखौ नोङो नेनानै दङ मोनगोन ना मोनाखै बेखौ नोंथांमोना मिथिनो थाखाय नैबे पिएफएमएसआव फैबानो चेक खालामनो हायो दा बेखौ नोंथांमोना गासिबो दायो मिथिना मोनबाय जानांगौ दायो नोंथांमोना बुजिना मोनबाय जानांगौ गासिबो नोंथांमोना आं जेरैबायदि थिनदों नोंथांमोना बेबायदि फैनानै चेक खालामना नायफैबानो जाबाय दा बिनिफ्राय आं नोंथांमोननिसिम एसे उनाव माखासे स्किमफोरनि बागैबो आपडेट हरनो थांगासिनो दङ दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना चेनेलाव आपडेट हाबानो जाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना दानिया माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ मुक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो मानसिफोरनो शेयार खालामना हो जाहाथे गासिबो मानसिफोरानो नैबे पिएफएमएसआव माबादि चेक खालामना नायफैयो फैसा हाबगोन ना बागै बेखौ मिथिनो हायो बिनि थाखाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों